Saya sangba nagira da selugu umbai bhai ke ini japai ni aru. Salah sang nagira nuga. Pshaman sku nagira babu. Maaf siapa. Daya Sophie Vai. So guys, जोङो 2 तारिख खालि जों बगामाति थादोंमोन आरोना सब बेयाव बडी इन्जय खालामना फैबाय बि बयसखौ लोगो हमना फैबाय एन्ड बडी इन्जय खालामना फैबाय आरोना बडी बेदरबो सावना जाना फैबाय जों स' आं बेखालि इन्ट्र होनाय जायाखैमोन स' आं दिनै इन्ट्र होबाय लोगोफोर ओमफ्राय दिनै आं खानायबो सिनबाय नै आंनि निउ लुक्स लोगोफोर ओमफ्राय गाइस नायदो जों बेखालि मा मा खालामदोंमोन नङा होमबा स' भिडिअखौ दायो स्टार्ट खालामसै लोगोफोर स' नायदो आंनि बगामातिनि काहानिखौ स' नायदो लोगोफोर नायदो Daya Sophie Vai ओमफ्राय दिनै आं लोगोसे दङ दिस जनाकि एन्ड अबंसा ओमफ्राय पुरा रेडि जाखाबाय आरोना बेदरफोरा दायो थाना सावैसै लोगोफोर लोगोफोर दायो जों दैसा जिङाव थांगासिनो दैसा जिङाव बर दैसा जिङाव ओमफ्राय नायसै जानो मोजां जागा मोनोबा जानोसै आरोना बेदरखौ सावना नङा होमबा अबंसा खोनाया गाइस ओरैबायदि हाल्ला A few minutes later जायगाखौनो नागिरना मोनला गासैथिबो मानसि मा बुंनो मा ओमफ्राय दैसा जिङाव थांगासिनो जों दा लोगोफोर नायनोसै जागा मोनना मोना थांबाय हाला नामालै लोगोफोर दायो फाइनालि जागाखौ जों सायख'ना मोनो माने उपाय गैया बेखौ लानांसिगोन बेयावल'सो जागा बाखि दङ बेलेगाव जागा बाखि गैखाया आरो लोगोफोर दायो थांगासिनो नेक्स्ट लकेसनाव बे जायगाखौ बारा सुखुवासै माने जोबोर हाल्ला आरोना खाथियावनो स' इजा बहुत बरिया मोनसे जायगा नुहुरदों जों नाथाय नायनोसै मारै खाथियाव नङा होमबा मा जाबावगोन जोंनि पिकनिक जानाया दिनैया गैला जों दायो सफैबाय ओमफ्राय जायगाया बहुत बरिया आरोना नायनि रेडिमेडलि दाउ दाउबो दोनखायो लोगोफोर नै जोंनि बेदर रुनाया गासै 1 केजि मानसिफोरा अनलि साबा डान्स दिनै ओके लोगोफोर दायो जों सावनोसै सोनापुर खाथि खाथि पिकनिक जानाय दायो रेडी अमा बेदर यस चलो सोनापुर खाथि खाथि पिकनिक जानाय रायज्लायगौबा मिनि हरनाय गोसो दंब्ला बोसोर गोदानाव फोरमायलायनि हेपि निउ तमाम जानसै दायो A few minutes later मुवा गोमानायब्रा मुवा गोमानाय मुवा गोमानाय नों खानाय गोलावसो नागिरद' लोगोफोर दायो जोंनि खानाया रेडि जाबाय ओमफ्राय दायो जों जानोसै आरोना ओमफ्राय फानलु लगायबाय वाह लोगोफोर खुदै गजोबबाय थानो हाथारला लोगोफोर दायो जोंनि मेन हाबाफारिया स्टार्ट जानोसै यानि बेदर जानाय हाबाफारि गाइस नै पुरा रेडि जाखाबाय थाव साव मिलायखाबाय आंनो दे जादो गासैबो जादो थामजि मिनिटनि उनाव हिहि दायो जाखांबाय ओरैबायदि जाबायना आमायजोब्बाय आरोना हाला ओमफ्राय दायो जों जाखैसो साफा खालामनोसै ओमफ्राय थांनोसै लोगोफोर दायो जों थांगासिनो मार्केटसिम ओमफ्य खोनानो मोनदों गाइस दायो बे बयसाबो फैगासिनो स' दायो जों बेखौ लोगो हमगोन दायो नै बन बग्रि बायगासिनो ना दायो जरा 20 अनलि जरा 20 लोगोफोर जरा 20 नङा एरैनो बिसोरो पुवा 20 थाखा ना दा पुवा 20 थाखा दायो जों जानोसै पुवासे आधा केजि लानोसै आधा केजि दायो नै खमला लाबाय 80 थाखानि मा गोमायो हाला गोमायो नोंसो गोमायो काम गैया दिनै बिराद काम गैया बिसोरला गोमायनि दसेनो होदो मा लाखो गोबोर दायो जों थांगासिनो दैसा जिङाव गेलेनोसै नाव गाखोनोसै ना मा बुङो दायो जों सफैबाय ओमफ्राय नै जोंनो मोनसे खासे निउ खासे पार्टनार दोनजालायबाय नै बोहैनि गराव लोगोफोर नैबेनो जादों जिप लाइन ओमफ्राय बेनि थांलाय फैलायनि चार्जआ अनलि 300 रुपिस आरोना स' नोंथांमोना फैबा गाखोनो हागोन ओमफ्राय बेनिफ्राय जादों नाव बटिं जेराव दायो जों गाखोनो थांगासिनो फाइट
दायो जों नावाव गाखोबाय ओमफ्राय आदैमोना माहानि फैखो कालमुआ ओमफ्राय अबंसाया फैगासिनो जिप लाइन लोगोफोर जिप लाइन दा सफैबाय गाखोना गिबि नामा जों मोनसे गेटआव थांगासिनो गेटआव जों साथामदों दिनै लोगोफ्रा गावस्राजोबबाय गासिबो गेट माने भुटाननि गेट मोनसे दङ आरोना ओमफ्राय मोनसे आलायनि दलं दङ होननाय खोनादों नायनोसै दोङो गैया नङा होमबा दायो सफैबाय गोबां फट' दायो थिखांबाय आरोना ओमफ्राय नैबे जादों भुटाननि बर्डार भुटान बर्डार Happy New Year once again! Wow! लोगोफोर जुदि नोंथांमोना बगामाथि फैब्ला बे जायगायाव नायफैथार आरोना लोगोफोर दायो जों थांफिनसै बगामाथि पिकनिक स्पटसिम ओमफ्राय आं दायो दै बारगासिनो नि वाव मासे गिथावनालै दायो नै नावाव गाखोलायबाय थांफिनसै साइडजा ओमफ्राय लोगोफोर दायो जों थांगासिनो पाहार गाखोनायनिफ्राय जोंनि लोगोफ्रा गासिबो गावस्राजोब्बाय आरोना अबंसाया मुवा थाखो नागिरा मोनला मानसि दसेनो गोमायो मानसिया ओमफ्राय दायो जों बि बयसखौबो लोगो हमनो थांनो नागिरो लोगोफोर स' दायो जों थांगासिनो दायो हाजो गाखोगासिनो ओमफ्राय नैबे जादों जिप लाइन बे सांबा नागिरा दासो लोगो हमबाय भाइखो इनि जाबाय आरो साला सां नागिरनो नोंगा फिसा मानसिखौ नागिरबा माबा फिसा मानसिफोरा नङा गिदिर मानसिबासो नागिरनांगोन कालचार प्रग्राम दों नागिरदों आरोना बैहाय बिखिजा थांबानो जायो दालाय मा खालामखो प्रग्राम जोब्बाय ओमफ्राय दा मा खालामगोन ओमफ्राय दा जानाय ना साला बिबयसा साबस्क्राइबार लोगो मोनलायबाय बाबारे बिबयस गैयालै जिर' बयसो जिर' नङाब्रा दायजों थांनायनि लामा लाबाय ओमफ्राय नै बिस्रा हौवा दसखौ दासो लोगो मोनबाय साला मखौ मोननाय साला नों साला मखौ मोननाय गोमानाय जों जे बे साननाय जों सोंसिगोन मा जाखो दायजों थांनोसै ओमफ्राय नै सिख्लाफोरा मेंबाय नालाय